फिसाजोफोर दा नोङो फुङाव सिखारबाय आं 8-10 घन्टानि हिसाबै होनदों जै हिसाब होगोन नोंसोर जुदि 8-10 घन्टा फरायाखैमोनबा दिनैनिफ्राय फरायहैखाबानो जाबाय दिनै जानाय नंलिया दिनै मोनाथारबाय गाबोननिफ्राय नोंसिना एटलिस्ट 8-10 घन्टा जानांगौ आरो फरायनाया बाय बुक मानो आर्मि साख्रि खासे मावग्रा मानसिया बियो 8 घन्टा मावखानांगोन बियो खार'खाया बेदर माखौ मोननाय नङा बियो खासे बेपारि मानसिया बियो फुङाव थांनानै बे दखानाव थांना दखान खुलिगोन 9ता लासे खालामनो मोना बियो 9ता 8ता घन्टा खालामनो मोनो बियो खासे आबादारिया फुङाव दुब्लि थांनानै बियो खमसे खम मोना बेलासिम थायो बियो जिखि जाया मानसि जाया मानो गावबा गावनि खामानिखौ 8-10 घन्टा 12 घन्टा मावखायो थारमाने जि मानसि जाया मानो बियो साख्रियाव जाथो बिजनेसमेन जाथो दखानि जाथो आबादारि जाथो मायबा मायबि दखानि जाथो बियो बि गावनि खामानिखौ बियो 12 घन्टा 8 घन्टा मावखागोन बियो होमबा फरायसानि गाहाय खामानिया फरायनायबा बि फरायसाया मानो 5 घन्टा 10 घन्टा फरायनाया दे लासिं सिं खालामनो मोनो नङा आबादारिया 15 घन्टा मावनो हायो आबादारिनि खामानिखौ आर्मि साख्रि मावग्रा खासे मानसिया बिनि डिउटिया सिलेराव नारथिंनाय होमबा बियो 8-10 घन्टा मावनो हायो दखानि खासे मानसिया 9ता बाजाराव थांनानै हरनि 8ता बाजायाव दखान बन्द खालामना फैयो बिसोरनि गुबै खामानिया बे होमबा फरायसानि मेन खामानिया फरायनाय होमबा बेयाव मानो 10 घन्टा फरायनाया दे हाइस्ट लासिं सिं बाथ्रा नंगौना नङा जाय फरायसाया 8-10 घन्टा फरायनो हाया फरायसानि खामानिया मोनसेल'सो फरायनाय मावनाङा दावनाङा बिदिया लाबोनो हायो आरजिनो हायो सला लंपेन्ट गस्ला बिजाब साइकेल एडमिसन बिदियानो होजोबो फरायनांगौल' खामानिया मोनसेल' फरायनायानो मोनसेल'बा मा खालामो 10 घन्टा 8 घन्टा फरायनाय हानांगोन थारमाने बिमा बिफाया जेसेबां खस्थ' खालामो बाबु बिनानाव फंबाय गोसोखौ बुंदों आं बिमा बिफाया जेसेबां हानायबा जाहानि माइबो हानायबा बाबाया हानायबा फार्स्ट डिभिजन मोननायबा इमान जिबिका खालाब जाबाय थायो ओंखायनो बिनानाव फंबाय नोंसोर बाय बिमा बिफानि बाथ्राखौ इज्जतखौ लाखिनांगोन आरो दाना फरायना बियो नङा 10 घन्टा मार्क फरायनाय नै 10 घन्टानि हिसाबा एकदम इजि 10 घन्टा फरायनाया दिनैनिफ्राय ओंखायनो बुंदों आं लिरनाय दिनैनिफ्राय रावबो 8-10 घन्टा जायाबा न'निफ्राय ओंखारनो मोना आरोखि न'आव ओंखारखानो नाङा आरो मानो ओंखारनाङा माबोरै ओंखारनाङा खिथाबाय थादों नोङो फुङाव 3 घन्टा फरायबाय फुङाव 3 घन्टा माने जायफोरा बिदाय मिटिं लाबाय क्लास 10 निया स्कुल थांनो गोनां गैयानोखा बिदाय मिटिं लायाखैबाबो लासिगोन इसोर हयथ' माखासेया लाबायबो जानो हानाय दा नोङो स्कुलाव क्लास गैयाबा नोङो फुङाव 5टायाव सिखारबाय बेला जानानै सिखारबाय नोङो हमना ला 6टानिफ्राय आराम्भ खालामबाय 7टा 8टा 9टा स्कुल थांनो गैया आरो स्कुल थांदों होनबा 5टाया बेला जायो हायोबा फुङावनो सिखारनांगोन जेमान फुङाव सिखारनो हायो मोजां आरो हमना ला 5टा 4टाफोराव सिखारनो हायोबा मोजां आरो आंनो सिखारो दाबा फरायनो गैला आंनो 5टा 6टायाव सिखारो आरो माखासे आबादारि माबा माबि दखानिफोरावबो सिखारो होमबा फरायसाया आरो सिखारनो हानांगोन हाथारनांगोन आरो बेला जाना उथिनो लाजिनांगोन आरो फरायसाफोरा बिफायानो 4टायाव उथिबा बिमायानो 5टायाव उथिबा फिसाज्लाया मानसि बाहादुर मानसि बाबु आगे दिले खाब ना ओंखायनो बिमानि सिगाङाव बिफानि सिगाङाव गाखोनांगोन थारमाने सेंग्रायासो बारा बोलो गोरा सिख्लायासो बारा बोलो गोरा बिमाया बुरै जाबाय बिफाया बाराय जाबाय बिफायासो थाब उथिनो हायोबा एकदम बिमा बिफानिफ्राय एक्टिभ जानांगोन थेवबो नोङो 5टानिफ्राय फरायबाबो 6टा 7टा 8टासिम 3 घन्टा जायो नै 3 घन्टा जायो फुङाव 3 घन्टा फरायबाय खोनसेनो 10 घन्टा 8 घन्टा फरायनांगौ बिदि नङा थारमाने जायखिजाया 24 घन्टानि गेजेराव नोंनिया 8-10 घन्टा जानांगौ कमबाबो नों फुङाव 3 घन्टा फरायबाय आन्दासै आरो साननांगौ बिदि नङा बाय बाराबो जानो हागौ 3.5 घन्टाबो जानो हागौ 2.5 घन्टाबो जानो हागौ बेलासि नोङो फरायथारनांगौ आरो जोंनिया मा फरायनांगौ हर आरो फुङावसो फरायनांगौ सानना लायो आरो बेलासि मानो फराया जोङो माखासेफ्रा फरायनाय टाइमा मोना आरो फुङावल' फरायनांगौ बिदि नङा थारमाने फरायबाय थानांगौ थारमाने सानजौफुआव फरायनांगौ सानजौफु थिनफोराव ओंखायनो नोंसोर सानना लानाङा रं कनसेप्ट फुङावसो फरायनांगौ आरो हरावसो फरायनांगौ बिदि नङा थारमाने सानजौफु 1टा 2टा 12टा 11टा फोराव फरायनांगौ थारमाने बराव थांनो गैयाबा स्कुलाव क्लास गैयाबा ओंखायनो हराव आरो फुङावल' फरायनांगौ बे कनसेप्टखौ माथानिफ्राय गारदो आरो फरायबाय थानांगौ टाइम मोनबानो थारमाने नोङो फुङाव 3 घन्टा फरायगासिनो 5टानिफ्राय 6टा 7टा 8टा दसे रेस्ट लाबाय थांनो गैयाबा बाहाय फरायोबा सानजौफु बा नोङो 8टा लासि फरायनानै थांबाय स्कुल थाङोबा थांबाय क्लास खालामना नोङो बाहाय टाइम मोनो गेजेराव नोङो साननि गेजेराव सानजौफु बेलासिफ्राव नोङो बाहाय 2 घन्टा फरायथारनो नाजा 2 घन्टा 1 घन्टा जेन हायो फरायथारनांगौ खिन्थु बेलासियाव नों फरायथारनांगौ बे नों डिउटिखा नोङो माथायाव सोनानै लाखा जै नोङो बेलासि फरायाखै आं दिनै बेलासि फरायाखै फरायथारनांगोन माखै फरायदोआनोखा आरो बायखौ 1 घन्टाखौ मेनेज खालामबा 2 घन्टाखौ मेनेज खालामबा सानजौफुङाव बेसेबां जाखो फुङाव 3 घन्टा सानजौफु बेलासियाव 2 घन्टा 5 घन्टा टटेल 5 घन्टा जाबाय
आरो बेसेबां थाबावो 10 घन्टा जानो 8 घन्टा जानो 3 घन्टा थाबाय 1 घन्टा जानो फुङाव नोङो नै फरायनाय जाबाय दा मोनाबाय नालाय नों आरामसे फरायनाय गथ'ना 6टानिफ्राय फरायनाय आथिं आखाइ सुबाय रेस्ट लाबाय थाबायबा थाबायबाय बे समाय लामा जा बार जाबाय 6टानिफ्राय फरायबा नोङो दा बे 6टानिफ्राय 7टा 8टा 9टा 3 घन्टा जायो 9टा लासे 3 घन्टा जायो 9टा लासे रावबो उन्दुनो नाङा फरायसाया बिमा बिफाया उन्दुनो नाङा रावबो बिमा बिफाफोरा उन्दुनो नाङा थारमाने बिमा बिफाफोरा खस्थ' खालामना गथ' अल बाबा खस्थ' खालाम मायो खस्थ' खालाम फराय होनबाथाय बिसोर नों फराय खाथियावनो फेस बुरना थाबाय थाबा मायो फरायनानै मावफरा थाबा नोङो बे उन्दुनो लुगैगोन बियो ओंखायनो बिमा बिफायाबो उन्दुनो खिथिगोन ना थारमाने गथ'खौ फरायबाय था न'आव थाबाय था सिथ्लाफोराव ज' थाबाय था बिमा बिफा गथ'आ फरायबाय थागोन ओंखायनो गथ'आ जेसेबां खस्थ' खालामगोन बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनो हानांगोन थारमाने नों मालाय खस्थ' खालामबाय थानो लुगैबा